दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां 52थि बोसोरारि जखनथाइ देग्लाय सेरफांगुरि कनकेश्वर नार्जारि जावरिखां फोथारावहाय खुंनो थाखाय थिग खालामदों। नैबे बोहैथि डिसेम्बर दाननि 21, 22 आरो 23 बे सानथामनि हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय जागायगोन। दा बेयावहाय जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बाहागो लाहैनो थाखाय दा रेडि जादों। जोङो उदालगुरि जिल्लानिफ्राय गासै जोंनि केबिनेट बडि गासैबो बेवहाय बाहागो लाहैगोन। लोगोसेनो जोंहा माखासे इभेन्ट्सफोर दङ। बे माखासे इभेन्ट्सफोरनिफ्राय मोसाखावरि हान्जा दङ, बिथांमोना मोसानाय जिथु बागुरुम्बा मोसानाय बे इभेन्टआव बाहागो लागोन। लोगोसे भलिबलाव बाहागो लानो थाखाय जोंहा भलिबल टीम दङ। बेखौ लानानै जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै 60सो जोंहा पार्टिसिपेन्ट्सफोर देग्लायनि जि 52थि बोसोरसालिया जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बेयावहाय थांनो थाखाय जों थियारि जादों। आरो जिल्लाजों लोगोसे जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोन 22टा दखरा आफाद दाबो बाहागो लाहैगोन। गासैबो गावबागाव माने बेवहाय थांनायनि बेबस्थाखौ खालामदों। माखासेया ट्रेनजों अलरेडि गाखोनानै थांखाबाय आरो माखासेया गावबागाव बास विंगार बेबायदियै बाहागो लाहैनो थाखाय थियारि जादों। आरो बयबो बे हाबाफारियावहाय ग्रोम ग्रोमै बाहागो लाहैनो थाखाय बयबो प्रस्तुत जादों। आरो जों आसा खालामदों देग्लायनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 52थि बोसोरसालिया जखनथाइ क'क्राझार सेरफांगुरियावहाय जानो गोनां बे जखनथाइया साक्सेसफुलि जाफुंगोन। आरो जों बे जखनथाइनि गेजेरजों जों जिहेतु डेलिगेट जिरायगोन, बे डेलिगेटनि गेजेरजों माखासे थांखिफोर जों लानानै फैबाय थानाय जि बोसोर बेफोराव खामानि मावनो थाखाय जों आवगायलांनो जों थि खालामदों।